बेला बेला के हामबाय जेरै ब्रह्मनगर जंगलसु स्कूल ने जरा ग्रेजुएट स्टूडेंट ने मातासम जेरै एजुकेशन डिपार्टमेंट नि सार बापला प्रसाद बो दङ बे गोलाखुलि ताबो क्लियर खायनाय बाइके दिन थाने पेपर दङ पेपर खाय बक्स हैमान और वो स्कूल में 2012 में चले आई स्कूल 2012 वो चल वो जे कैथलिक मोड थाने बीसीबी आसाम स्कूल ग्रामीण जरा जो तो बरो बनो को खाले माने या गुलो जे एलाकाबासी चूज खायगा ओ जागा वो जदि अबहाय इंग्लिश मीडियम स्कूल जदि खायमान के एलाका डेभलप होनाय ते जागा को किसा कोन बा मो जो तो साइड बरनो और सेट दादि खाय जों चूज खालायो स्कूल ना हालाय मन करे रजिस्टार नि बागै कायसा प्रॉब्लम खा रजिस्टार प्रॉब्लम नि बरेवा होनकेनो आधा साका जे अप्रूवल सिनि 2012 नि सिमि ताबु सुब जरा 2025 12 बছর रानिंग चलि दङ आ सुब जराते सामन्त देवमानो जों स्कूल नि सेक्रेटारि हिसाबै दङ तनि माने यागुलो रजिस्टार खायनानि बागै हादा तो बनन साका जे स्कूल रजिस्टर खायगा के ते वो स्कूल रनिंग ना हम पे चलि माने दा सोसाइटी खायनि नों रजिस्टर खायनि ना हारो मिशन आरो न याफार के स्कूल ते का हमनाय अबायले सामान याबलो बो सुनो कुनो थालिया आबो सामन्त बो सुनो कुनो इनफरमेशन लिया सुनो कायसा कैथलिक मोटा है क्रिश्चियन सोसाइटी जो आरो माइनॉरिटी स्कूल डनबस्को उनके तो जरा माइनॉरिटी जी स्कूल में से संजाबाय दा जाना ताबो बे पब्लिक उनके हाबे थागा बो सोसाइटी नामै और कुनो ख्रिस्टान मथानि बरक रे बो साइतुं व्यक्तिगत बिनो बरक स्लाइड पाए बो सोसाइटी नामना हाका नामना मान करे बो स्कूल चालु गइता माने करे जों रजिस्टर मान या बोलो बबाय को खालायता जे बसाव 3 बছর পরে ওই স্কুল তাইসা রিনল খাইমানো বাদে কোনো সোসাইটি ও বিমান তাই जों আবু মানি না হাকা माने ना माने या बोलो जों बर बाय को खालायता जे नों 3 बছর লাই माने या बोलो जदि निनि न तैसा डनबस्को सोसाइटी आरो बस्को वेलफेयर सोसाइटी नि दङ आ सोसाइटी ओ या थानानि हुके जों बाय 3 बছর बादे एग्रीमेंट साइन मा खालायनाय नै जों सालायता आबो सालाय माने जाय बर दङ 12 सेप्टेम्बर 2024 आबो बाइजालबारी बस्को वेलफेयर सोसाइटी अफिस थांजै बरनि बस्कोनि सोसाइटी नि 6 जना जिनि कैथलिक मोठानि 6 जना मास्टर 4 जना ते फादार ऑल तंगते फादारनि स्टाफ अबायके जों जत अलरेडी पाइले माने परेव जों पेपर ठीक लायो जों और 6 डिसेम्बर 2024 से एग्रीमेंट साइन खालामना नांगौ बनो इनफरमेशन लिखा जे नों खायदि खायो 6 लेनाय नासिंमां स्कुल टाइल जरासो नासिंमां करे जों थांगा जोंनि कैथलिक मथानि 6 जना जों थांगा साइन खालायगा मास्टार खरब ग्रेन बरक साइन खालायगा फादार पल साइन खालायगा बरम बर्तमान वेलफेयर सोसाइटी रो खरब जखन थांगिया रेस्पॉन्सिबिलिटी आपनि कारणे जों वान सुका जे बर ओ स्कूल जोंनोटाय हैंडओवर खायला आबन बायनो जे जों माइनॉरिटी जरा कैथलिक मठारो जों जिनि बुसा बटु जिनि बरिसनि डेभलपमेन्ट जों बाहायगा एजुकेशन लाइन खालामो जों आबन बायनो जों आसे कष्ट खाय तुमानि स्कूल न जों ताइसा मान किनानि बागै बो एग्रीमेंट साइन दियानि बागै जों जिनि ल दा बो ताबु जदि जिनि एग्रीमेंट साइन खालायगा हके बर जना साइन खालायते स्कूल रानिंग चलिनाय बो 3 बছর चालनो करे तैसा बस्को वेलफेयर सोसाइटी जों डनबस्को सोसाइटी हो या खाबै दिनानि खबरनो सिदिनानि